खुलुमबाय रायजोफोर नोंसिनिसिम आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय नोंथांमोन नैबे आंनि सोरां लामाजों बेखौनो बुंनो सानदों आं दिनैनि बे 1 एप्रिलखौ लानानै दिनै एप्रिल फुलमोन एप्रिल फुलखौ मोनसे नियम बायदि फालिनाय जादों आगोल समनिफ्रायनो बेखौनो जों लानानै दा मानियो जेनेबा बे एप्रिल फुलखौ लानानै मोनसे नुथाय मोनदों आरो गिथावनाजों सोमजिदों माब्रै होनोब्ला आं नोंथांमोननो खिन्थानो सानदों जोंनि गामियाव ओरैबायदि नुदों एप्रिल फुलखौ लानानै आरोना माने ओरैबायदि खालामदों आरो मानसिखौ थगायदों आमोखिया भाइरास नांबायनो माबायनो होननानै बुंना होबाय दानाबा मा जागोन भाइरास नांबाय होननानै बुंना होबाय रायजोफोर होमबा नोंथाङा मा सानखो नङैखौनो नंगौ होननानै बै बेलेग मानसिनो खिन्थाना हैबाय ओमफ्राय नों आंहाबो बै मानसिखौ सन्देह खालामबाय नङाबाबो नंगौआनो जाहैबाय दाना जा मावदोंबो मावदोंना एप्रिल फुलखौ लानानै जोबोद गाज्रिबो हाबा मावदों मानो थाखाय ओरैनो गिनानै दंखायो मानसिफ्रा नङैखौ नंगौ बादि खोथा मानसिखौ दुसिना बुंबाबो नङाबो नंगौ बादि जाना फैदों माने नों आंखौनो गिलायनाय समाजा बियो नोंथांमोन बेखौ बेबायदि देमालि गेलेनाङा खालामजायो जि खामानिखौ थगायथावथाव खामानि मावनो हायो बेखौ थगायनांगौ खिन्थु बेफोरबायदि दा समाजा गाज्रि बे नामखौ लानानै मालायखौ दुसिनानै बेफोरबायदि नाम खालामना भाइरास नांबायनानै बेबायदि दाबुं बहुद गोरोन्थि जायो बेखौनो आं बुङो आरो लोगोसे बिनिफ्राय नोंथांमोना मोजाङै थाबानो जाबाय बे भाइरासखौ लानानै बहुद मानसियानो दा जोंनि आसामावबो सफैबाय दिनै बे बिथांनि सायाव आं बुंनो सानो जोंनि बे आसामनि जायगायाव जा मानसि मोनफैदों माने पजिटिभ मोनबाय होननानै बुंदों बे बाथ्राखौ लाना आं बुंनो सानदों नैबेनि गेजेरजों करिमगन्जर आसामनिनो जायगायाव गोलैयो करिमगन्जर होननाया आरो गथ'आ 52 बोसोरनिमोन ओमफ्राय दा माने बे मानसिखौ मोनदों होननानै मिथिनानै माने दा सिलचराव चेक खालामनाय जादोंमोन थिग बेबायदिनो आं मोनसे बाथ्रा बुंनो सानबाय बेखौनो नङै फाङै मानसिखौ नङाबाबो दुसिलाबायना बेफोरबायदि नाम खालामनाङा बेयावनो दा नै ओमफ्राय दा नंगौआनो होनबाबो चेक खालामनानै नंगौखौनो मोनखाबाय खिन्थु बेखौनो बुंनो सानबाय आङो नंगौखौनो पजिटिभ मोनबाय दा बे मानसिखौ दा आसामावनो जानाय हिसाबैथ' गिथावना बाथ्रा नोंथांमोननि गेजेराव आरो जोंबो सांग्रां थानांगौआ बे रावखौ खोनानानै ओरैनो सल'बाथाल' साननाङा नोंथांमोना बेखौ एकदम सिरियास ला चेक खालामनायाव पजिटिभ मोनबाय जों बयबो गोख्रों जानांगौ दा बे मानसिया हिनजावसा होननाय बादिसो खोनादोंमोन आंबो मोजाङै मिथिस्लाबाखै जिखुनुनो जाया मानो दा नैबे जोंनि आसामावबो हाबाखै नङा हाब्बायानो दा बेखौ लानानैनो गिनो गोनां मानो होनब्ला जों बयबो मोजाङै थादो आरो जों गाव गावखौनो मोजाङै थादो होननायनि मुलिया जोंनो जानानै फैदों दा बेनि मुलिखौ मोननो थाङाखै जों मुलिखौ सोरजिनांसिगोन माब्रै होनोब्ला जोंनि बाथ्रानि मुलिया बेनो जादों गावखौ सांग्रां ला नङाबा नोंनि जिउआबो बरबाद जानोसै बेबायदि समयसा रावबो दुखिया गोरिब माहाजोन रावखौबो नाया बे बुस्थुआ जि मावनांगौ बे जेरै बाहाग मोनदों ओरैनो मानसिफ्रा जादों थैदों बेखायनो गाव गावखौ एसे साब सिखोन लाखिदो आंबो नुनानै जोबोद गिनाय मोनगासिनो खोनानानै जोबोद गिनाय मोनगासिनो नोंथांमोन आरो नोंथांमोना मोजाङै था आंनि लुगैनाया बेनो नोंथांमोना मोजाङै था आरो आंबो सानो आंखौ मोजाङै लाखिनो खिन्थु जों सरकारा जोंखौ मोजांनि थाखायसो बुंबाय जुदि मुलिफोर थानायमोनब्ला सरकारा जोंखौ नायगोन खिन्थु जाबादि बेमार जाफ्रामनायाव दा सरकारा जिखिनि दङ बेखौ इउज खालामना होगासिनो नाथाय होमब्लाबो जाय सोखाजानायखौ मोन्दों खोमा सोरबा थैनायाथ' थैखाबाय थैनायखौथ' बांसिन खोनागासिनो दंखायो दाथ' आरो मा बुंबावनो उनाव मोनसे भिडिअ लाना फैगोन बेसेबां जन मानसि थैखो खिन्थु थैनायाथ' दा थैगासिनो बिथांमोन माखासेयाबो इउटुबाव खिन्थागासिनो खिन्थु आं दा मिथिना दङ होमबाबो आं लाना फैयाखै दिनै माखासे गाबोन माखासे दिनै माखासे गाबोन माखासे बिदि थैगासिनो दिनैनि आं नोंथांमोननो रिजाल्ट खिन्थानाय गाबोननो बेलेग जाना होयोबा बे थगायदों होनजागोन होननानै आं बेखौ भिडिअखौ बानायनाय जायाखै आरोना नोंथांमोन आं लाना फैगोन बेसेबां थैखो खिन्थु लाना फैगोन भिडिअखौ खिन्थु थारिखबो होखालायगोन आङो दिनै आं बिदि बानायदों होननानै साबधान थादो आसामावबो मोनफैबाय खिन्थु नोंथांमोनाथ' मिथिखाबायानो खिन्थु आरो माखासे बेखौनो आरो बुंबावनो सानदों माखासे जोंनि आसामनिफ्राय बाहेरायाव खामानि मावनो थाहैनाय नोंथांमोन दिनै नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायो नोंथांमोना दा माखासे जानाय लोंनायनि टेक्स गारि भारा गैया बहुद प्रब्लेमाव दङ दिनै जाखिनि सहायजों नोंसोरबो जाखिनि रुमाव दङ नोंथांमोना
मोजाङैनो था खिन्थु नोंथांमोना दा ज' थादों खिन्थु ज' थानायाव जुदि सासे जुदि जाना होयोबा नोंथांमोना गासिबो थैजोबगोन खिन्थु बेखौनो आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना ज'यैनो थाबाबो खुगानि मास्क गाननायखौ गानबाय था खिन्थु बिराद गिनो गोनां दा गावजों गावनो गिनो गोनां सोरबा खुगा दौनानै बुंबाबो बेखौनो जाबाय होननानै सानगोनसो दा खिन्थु बेफोरबायदि टेस्टआ दाबो सरखारनाव दाबो एभेलेबेल जायगायाव गुबुन हादरावलाय जाजोब्बाय खिन्थु नोंथांमोना मोजाङै था आरो जेब्ला गारि नागारनो जायो अब्ला नोंथांमोना फैदो बहुत मानसियानो सानदों नोंसोरखौबो दिनै सरखारानो मावस'नो हायाखै खिन्थु मा खालामो नोंथांमोना राहा गावनो लानानै फैयाबा जेबो फायदा गैला दिनै सरखारा गावसिनि समावल' दावराव खालामो दा नै जोंनि समयसा दा बेफोरबायदि मानसिया अबस्था गाज्रि जाना दंहैयो बाहेराव खिन्थु रावबो सहायाव खावलायगासिनो दाबो मावाखै बेसेबां लाख लाख दं दा बाहेराव दिनै बिसोरनो खरस जानो गोनां जादों दा सरखारासो मिथिगौ बेखौनो नोंथांमोनाबो नाजा खिन्था बेखौनो आं सानो नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ बेसेबांनो बुंनानै आं दोननाय जाबाय नोंथांमोन आंनि माबाफोर गोरोन्थि जादोंबा आं नोंथांमोननिसिम निमाहा बिबाय गोजोन्थों।